हेल' लोगोफोर बरायबाय बड'लेण्ड जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा फाइनालि लेटेस्ट आपडेट सफैबावबाय नोंथांमोननि स्किमनि बागै बेनो जाबाय अरुण'दय जाय नोंथांमोना राङारि अनसुंथाइ मोनबाय थायोमोन 1000। दा फाइनालि बिल आपडेट फैबाय नोंथांमोना आरोबाव मोनबावसिगोन बिल नाम्बार गासैबो ओंखारजोब्बाय जानुवारि दानाव। दा नोंथांमोना जानुवारि दानाव मोनसिगोनलाय 8निफ्राय 10 जानुवारिनि गेजेराव नोंथांमोननि एकाउन्टआव 1000 रां हाबनाय जासिगोन। दा माबोरै फैखो बिला आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्स होगासिनो दङ बेनिखायनो आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव। दा नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो बेबायदि पेज मोनगोन। बेनिफ्राय गोबां थालांदों नंगौ नाथाय नोंथांमोना आरोबाव गोदान एप्लाइ खालामनो हागोन बेनिखायनो नोंथांमोना नांगौ डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना रेडि खालामनांगोन। जेब्ला गभर्नमेन्टआ बियो अब्ला नोंथांमोना लोगो लोगो साबमिट खालामनो हानाय बायदि। दा बे स्किमाव गासै 26 लाखसनो होगोन दायो 19 लाखस मोनग्रोबाय। थ' बेनिखायनो जायनि न'खरा 2 लाखनि गाहायाव खामायो थ' नोंथांमोना मोननाय जायो बे स्किमखौ। दा बेखायनो नोंथांमोना स्टेटासखौ नायग्रोदो। दा जों जायखिजाया मोनसे डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामबाय। दा बेयाव जोङो जायखिजाया मोनसे नाम लानो हायो। बेनिफ्राय नोंथांमोना माबोरै नायो होनोब्ला नायनोब्ला नोंथांमोना बेयाव मोनसे नाम्बार मोनो 7 डिजिट बेखौ नारहाबना लानांगौ। दा नोंथांमोना बे नाम्बारखौ कपि खालाम एबा नोंथांमोना लिरख'ना ला। बेयाव लिरनाय लोगो लोगो नोंथांमोना बेक थांनांगोन। बेनिफ्राय डाइरेक्ट जों बेयाव नाम सार्च खालामनानैबो नायनो हायो आरो। नोंथांमोना नोंनि नामखौ नायनो हागोन बेयाव डाइरेक्ट थुनानै। थ' बेनिफ्राय नोंथांमोना आं बुंनाय बायदि नैबे 7 डिजिटखौ कपि खालामना लादो। आरो बेखौ कपि खालामनाय लोगो लोगो नोंनि स्टेटासखौ ट्रेक खालामना नायनो हागोन जे नोंहा एकाउन्टआव मा प्रब्लेम जादों एबा नोंनि बिलआ फैगोन ना फैयाखै। बेखायनो जों बेक थांनानै जों हम पेजाव थांनांगोन। दा जों हमाव फैनाय लोगो लोगो दानि जोंहा मोनसे गाहाय अपसन दङ भिउ बेनिफिसियारि स्टेटासआव थुना होदो। दा बेयाव थुनाय लोगो लोगो डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। दा डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो 7 डिजिटखौ नोंथांमोना फिन खनसेबाव बेयाव नारहाबना होदो। दा बेयाव कपि खालामबाय नालाय दानिया जों सार्च मोनसे अपसन मोनदों बेयाव नोंथांमोना थुना होनानै नोंनि बिलखौ नायनो हासिगोन। दा जों थुनाय लोगो लोगो बेयाव नोंनि गासैबो प्रफाइला श' जाबाय नोंथांमोना भेरिफाइड थाथारनांगोन। दा नोंथांमोननि स्टेटासा भेरिफाइड नङाबा रांखौ मोना। नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों भेरिफाइड। दा बेयाव बेबायदि भेरिफाइड जायोब्लासो नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबनाय जायो। अके थ' नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन रां मोनाखै होननानै। थ' जायफ्रा नोंथांमोना बेबायदि बिल आपडेट फैबाय नोंथांमोना मोननाय जासिगोन। दा बेयाव नोंथांमोना 6 नाम्बाराव मोनदों जानुवारि 2022। नोंथांमोननिया 8निफ्राय 10 सिमनि डेटनि गेजेराव नोंथांमोननि एकाउन्टआव आरोबाव 1000 रां हाबनाय जासिगोन। दा जायफ्रा बेबायदि बिल आपडेट फैबाय नोंथांमोननि राङा हाबखायो। बेनिफ्राय पेन्डिं स्टेटास जायोब्ला नोंथांमोना मोननाय नङा बाट नोंथांमोना बे राइट साइड खनाय पेन्डिंब्लाबो मोनो। दा नोंथांमोना जायफोरा भेरिफाइड नङा पेन्डिंबा मोननाय नङा बेखायनो नोंथांमोननि स्टेटासा भेरिफाइड जानांगोन अब्लासो नोंथांमोननि राङा एकाउन्टआव हाबनाय जायो 1000। दा लोगोफोर गोदान एप्लाइ जागोन जेब्ला 2022 जागोन अब्ला गोदान एप्लाइनि नोंथांमोना नटिस मोनगोन अब्ला नोंथांमोना BCDC एबा पन्सायत लेभेलाव एप्लाइखौ खालामनो हागोन। थ' नोंथांमोना खबर लाबानो जाबाय। दा बेनि सोमोन्दै लोगोफोर लेटेस्ट आपडेट फैसा हाबनायनि अरुण'दय।